खुलुमबाय, स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस। फैगौ 1 मेनिफ्राय हादरनि गासै टल गेटफोरा बन्द जासिगोन, लोगोसे फास्टेगनि सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेग सिबिथायनि सोलाय गोदान सिबिथाय फोसावदों हादरनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथां नितिन गाडकारिया। नंगौ, नोंथाङा बे बारनिफ्राय टल गेटआव होंगो दोंगो जानांनाय नंला, मानोना हादरनि गासै टल गेटफोरखौ फैगौ 1 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन। टल गेट बन्द जानायजों लोगोसे फास्टेग सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेग सिबिथायनि सोलाय सरकारा फोसावबाय जिपिएस सिबिथाय। बे गेदेर खौरांखौनो फोसावदों हादरनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथां नितिन गाडकारिया। हादरनि गासै टल गेटफोरखौ फैगौ 1 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन। टल गेट बन्द जानायजों लोगोसे फास्टेग सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेग सिबिथायनि सोलाय सरकारा फोसावबाय जिपिएस सिबिथाय। गासै गारियावनो अन बर्ड इउनिटनि सिबिथाय। बे गेदेर खौरांखौनो फोसावदों हादरनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथां नितिन गाडकारिया। खुलुमबाय, स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस। फैगौ 1 मेनिफ्राय हादरनि गासै टल गेटफोरा बन्द जासिगोन, लोगोसे फास्टेगनि सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेग सिबिथायनि सोलाय गोदान सिबिथाय फोसावदों हादरनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथां नितिन गाडकारिया। नंगौ, नोंथाङा बे बारनिफ्राय टल गेटआव होंगो दोंगो जानांनाय नंला, मानोना हादरनि गासै टल गेटफोरखौ फैगौ 1 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन। टल गेट बन्द जानायजों लोगोसे फास्टेग सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेग सिबिथायनि सोलाय सरकारा फोसावबाय जिपिएस सिबिथाय। बे गेदेर खौरांखौनो फोसावदों हादरनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथां नितिन गाडकारिया। हादरनि गासै टल गेटफोरखौ फैगौ 1 मेनिफ्राय बन्द खालामनाय जासिगोन। टल गेट बन्द जानायजों लोगोसे फास्टेग सिबिथायाबो बन्द जासिगोन। फास्टेग सिबिथायनि सोलाय सरकारा फोसावबाय जिपिएस सिबिथाय। गासै गारियावनो अन बर्ड इउनिटनि सिबिथाय। बे गेदेर खौरांखौनो फोसावदों हादरनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथां नितिन गाडकारिया। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेट लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेट लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो एमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव medical laboratory, pharmacy, paediatrics, medicine, gynaecology, radiologist, surgery, dental, cardiology, gastroenterology, urology, dental X-ray, play area, X-ray, sonography, अटि थामहिनबा अपरेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे normal delivery, C sections, gall bladder stone, kidney stone, appendix आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेट लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो एमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेट लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।